सोद्रोमा बिथां प्रभात बसुमतारी आरो बावहायनो नुजाफैनो हानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथां लोगोसे सारेन्डार एनडिएफबिनि आफादगिरि पिटिसिनि बायजोनि बिथां धर्मेश्वर बसुमतारी बिथाङा आफादगिरि लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि तेनजिं बर' मानगोनां बिथां लोगोसे बावहायनो जों बाहागो लानो हादों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि सुबारानि बसुमतारी लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो आफादगिरि सिला बसुमतारी मानगोनां बिथां लोगोसे बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि बिथां मुसुमा प्रानजिता बर' लोगोसे बावहाय जोंजों बाहागो लानो हादों जोंनि गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि गाहाय नेहाथारि बिथां तुलन सन'वाल बिथाङा खौरांगिरिबो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां बोसोनगिरि कमिला ब्रह्म बिथां आरो लोगोसे गणशक्ति ब्लकनि प्रेसिडेन्ट बिथां धनेश्वर नार्जारी मानगोनां बिथां आरो लोगोसे मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव सम बिबान लानाय हाबा मावबोनाय आरो जोंनि जिल्लानिनो बिथाङा सासे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन बिथां शिबराम बसुमतारी मानगोनां बिथां आरो लोगोसे बावहाय जोंजों बाहागो लानो हानाय दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि बिथाङा गाहाय नेहाथारि बिथां मनज स्वरगियारि लोगोसे जोंनि गोखावजाय लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथां कुरेन दैमारि बिथां आरो लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि धेमाजि जिल्लानि गाहाय नेहाथारि बिथां अशोक दैमारि लोगोसे बावहाय जिल्ला दखरा गासै बर'नि माहारि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि सिबिनां बिथांमोन आरो आंनि आंगोनिबो आंगो सिबिनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानावमोन दा बे समाव जोङो फैगौ लकसभा बिसायख'थि बिनि सोमोन्दै बाथ्रा रायलायबाय एसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिया नोंथांमोननि सिगाङाव बिबुंथि लाखिलांबाय बेनि उनावहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां तेनजिं बर'आबो नोंथांमोननि सिगाङाव बेसेन गोसा बिबुंथि लाखिलांबाय बेनि उनावहाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि बिथां सुबारानि बसुमतारीयाबो नोंथांमोननि सिगाङाव गावनि गेवलांसार बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे बाथ्रा फोरमायबाय दा जोंहा फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै नोंथांमोनजों रायलायनो गोनां जानानै फैनायनि थांखिया मानो जों भट होनांगौ भटखौ होआबा जोंहा मा जागोन बावहाय गोथौ मा थांखि हाबनानै दङ बेफोर मोनफा मोनफा जों मोनथिलायनो गोनां बाथ्रा ओरैनो जोंना मेल सामलायगिरि बिथां प्रभात बसुमतारीया दुखु मोननाय फोरमायदों मानो जोंनि नोलोबारि ओनसोलाव बर'फोरनि रायजो जानायाव जों मोनथिलायो रोखाथार जोङो जोंनि बर' सुबुं अनजिमा बेल' नङा गामिफ्राबो खाथि खाला गासैबो बर' सुबुंजोंनो खोब बेखौबो जों मोनथिलायो अब्लाबो दिनै मानो सुबुं अनजिमाया बाङाय जाखो फालाय बेखौ दुखु मोननाय फोरमायदों गमामायैनो जोङो रिजायनानै नायोब्ला मिसिंफोरनि मिटिं माथां जोंनि मिटिं खुंनाय बेफोरखौ रिजायनानै नायोब्ला जोंनि मानसिफ्रा मिटिं खोनासंनो बानाय बेखौ नुनो मोनसै मिटिंआव जि बिबुंथिफोर लाखिनाय जायो बेफोरखौ जों बेसेबां गोथौयै खोनासंना लानो हादों हायाखै आं बेखौ मिथिया नाथायबा जायखि मिटिंआनो जाथों मानो जथुमानो जाथों मानो बावहाय माखासे गोनां बाथ्रा रायलायनाय जायो जाय गोनां बाथ्राखौ सावरायखांनायनि उनावहाय जों थांखियाव फैनानै खामानि मावनो गोनां जायो बे थांखिनि जोंनि बिबान आरो जों मावनो गोनां खामानिफोरनि सायाव जोङो जेब्ला गावनो रोखा जानाय नङा गामियाव थांनानै जोङो बोरैहाय
जोंनि रायजो राजाखौ बुजायहैगोन बा मा फोरमायहैगोन ओंखायनो फैगौ बिसायख'थिखौलाय जों मोनथिखाबाय दा गोबाङानो साननो हागौ भट होनांगौ होगोन दा जों बिदिबो साननोबो हागौ सोरनो होनांगौ मानो होनांगौ बेखौथ' रोखा जानांगौनि बाथ्राबो थाबाय दा ओरैनोथ' भटखौ होनो होनबानो होनानै आद्रे खालामलाबायनायाबोथ' थिग नङाना जोंहा बर' हारिया गोलाव सम सोमावसारनायनि गेजेरजों जोङो दिनै जि मोनसे थासारिसिम सफैबाय बेनि गोलाव जारिमिनखौ आं बुंनो लुबैनाय नङा बेसेबांबा गोलाव जारिमिन बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय बिथाङा जोंखौ दैदेनबोदोंमोन मोनसे समाव बर' हारिनो दरसे आलादा हादोर बर' रायजो नांगौ होननानै सोमावसारनायखौ जुरिजेनदोंमोन बिथाङानो बुरलुंबुथुर दैमानि साहा सेरफाङाव सनकस दैसानिफ्राय जागायजेननानै सानजा सौदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै सोमावसारनाय बे मोनसे जोंनि राजखान्थि दाबिमोन आरो बेजों लोगोसे नैथि दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि दाबि दङमोन बे जाहैबाय खोलाहा बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर'फोरनो एबा ट्राइबेलफोरनो मोनसे नीलाचल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल दानाय बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि नैथि राजखान्थि दाबिमोन आरो थामथि राजखान्थि दाबि दंमोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैबो नाथाय बे दाबिया सुफुंजायाखै मावफुंजायाखै बे जाहैबाय कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल होननानै गनायथि मोनहोनांगौ नाथाय बे दिनैसिमबो जाफुङाखै बेसेबांबा गोजाम दाबि नाथाय बे दाबिया दाबो जाफुंजानाय बा मावफुंजानायाव दाबो मोगथां महर मोनाखै दा बे मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन डिभाइड आसाम 50-50 वी वान्ट जास्टिस नो बड'लेण्ड नो रेस्ट बेफोर अख्रां गोमसारलायनाय स्ल'गानखौ जोंबो होख्रावबोदोंमोन बर'फोरनि गोलाव बे सोमावसारनायनि गेजेरजों दिनै बर'फ्रा मोनथाम गोरोबथा खालामबोबाय बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोरोबथा दा बुंनो थाङोब्ला दिनै जोङो जाय थासारिसिम सफैनो हादों बावहाय जों बुंनांगोन नोंथांमोन आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बयबो बर' सुबुंनि बावहाय हेफाजाब अनसायनाय बे दङ बयनिबो खौसे नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो नैबे स्टेजसिम बा दिनैनि थासारिसिम सफैनो हादों बाथ्रा बेल' गोलाव जोंनि बे सोमावसारनाय समनि गारबोनाय दैथुन बेखौ जों बिजिरना नायहरफिनोब्ला जों नुहुरगोन गोबां जोङो जेंना जेथो खैदांखिफोर सौसिबोनांदों दिनैबो जोङो गोबां जेंना जेथो खैदांखिफोरजों जुजिनांगासिनो दङ जुजिगासिनो दङ नाथाय दाबो जोङो मोगथां मावफुंनायखौ जों दाबो लाबोजोबनो हायाखै बाथ्रा जाहैबाय थांनाय सोमावसारनाय समाव सोरबा बर' आइजोआ खाफालनि सिन्दुर गोमा जाबाय गोबां रायजो राजा आइ आफाया पुलिस मिलिटारिजों बुख्रुबजाबाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय आरो लोगोसे जोंनिनो माखासे गोबां जोहोलावजोफ्रा बुथारजाबाय आरो सोरबा जिनाहारि खालामजाबाय बे दुखुनांथाव जारिमिन आरो गोबां जायगायाव जोङो सोमावसारनायनि बुब्लियावहाय न' बां सावजाबाय गहपुराव खेबनै दांगा हांगामा जालांबाय न' बां सावग्लुंजाबाय धोन दौलत गासिबो सिलिंखार जालांजानाय खाथिनि आबर हाजोआव खारखोमानानै बा थाहैनानै जोङो सैज्य खालामबोनांनाय गोलाव जारिमिन दिनै बेफोरनि गेजेरजोंनो सौसिबोनानै जोङो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' कसारि अल्पर अट'नमास काउन्सिलखौबो मोनफैनो हानाय जाबाय नाथाय दाबो बिनि जाफुंनाया जों लुबैनाय बायदि जायाखै दिनैबो जोंनि बड'लेण्डनि सिमा बारायनाया जाफुङाखै बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायाबो जाजोबाखै आरो लोगोसे जाय
गेदेमा सुबुं सासे सागानगिरिमोन बिटिआर गोरोबथानि एनडिएफबिनि गिबि जाय एनडिएफबिखौ दाजेनदोंमोन बिथां रन्जन दैमारि एनडिएफबिनि आफादगिरि बिथां रन्जन दैमारिया दाबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो बिथांजों लोगोसे सा 60निबो गोबांसिन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा दिनैबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ बिथांमोनखौ जों बख'नो हायाखै दा बावहाय जोंनो राजखान्थिनि गोहोनि गोनांथि दङ राजखान्थिनि लामाजों नारसिननानै जोङो सरकारखौ नारसिननानै गहोनांगौनि जोंहा गोनांथि दङ दा बेफोर गासैबो बाथ्राखौ बिजिर नायनानै दाजाब दानख' खालामनानै जोङो थांखियाव फैनांदों बा जों थांखियाव फैदों जे फैगौ लोकसभा बिसायख'थिखौ जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननायनि थागिदायाव आरो जोंनि बड'लेण्डनि सिमाखौ बारायहोनांगौनि थागिदायाव आरो लोगोसे बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आबुं महर होनांगौनि थागिदायाव जोङो बिजेपि दलनो भट होनांगोन बिजेपि दलनो मानो भट होनांगोन होनोबा गुबैयै बे बाथ्रायानो जोंनि जोबथेनानै दोनजानाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे सा 60निबो गोबांसिन एनडिएफबि दैदेनगिरिफोरखौ जिउ साजा होजानायनिफ्राय बारग'होनांगौआव जोंहा मावनांगौ हाबानि बिबान दं आरो लोगोसे बिटिआरनि सिमाया बारायनांगौ बर' कसारि अट'नमास काउन्सिला आबुङै दाफुंजानांगौ बे थांखिखौ लानानै जों नोंथांमोननि सेराव फैदों खावलायफैदों भटखौ होनांगौ सोरनो होनांगौ बेखौ जोङो खिन्थाफैदों जे फैगौ 19 अक्ट'खालि लोकसभा बिसायख'थिनि गिबि खोन्दोनि बिसायख'थि जाजेनगोन बावहाय जोंनि बर'फोरनि भटआ आद्रि दाजाथों जों गोरोन्थि सानलायनो नांनाय नङा जायनो होनांगौ बहाय होनानै देरहासार होनांगोन दिनै जोङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया रां मोनदों सरकारनिफ्राय मोजोमसेल' जाय मोजोमसेल' रांखौ लानानै जोङो रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै जों साननाय बायदि जों खामानि मावनो हायाखै ओंखायनो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायखौ आबुङै दाफुंनो थाखाय जोंहा हाबा मावनांगौ दं गामिया फोसावजायाखै सरकारजों बियाब जों दानो हायाखै बिसायख'थि जों गेलेनो हायाखै ओंखायनो जोंनि रां बावजाया जों रां मोननाया बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जोङो एसेल' रां मोननाय जादों दा अब्लाबो जों नाजाबोदों एसे रांखौनो जोङो धुबुरीनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफाङाव जोंनि रियां बिदा फंबायफोरनोबो जोङो राननानै हरनो गोनां जादों एसेब्लाबो दा जोङो नाजानायगासिनो दङ आरो बे नाजानायखौ जों लाखिलांबाय थागोन बाथ्राया बेल' फैगासिनो थानाय बिसायख'थिनि समावहाय गोबाङानो गोबां बाथ्रा बुंफैनो हागौ बेफोर बाथ्राजों गोजावनायनि बाथ्रा मालाबा फैनो नाङा आरो जोङो गुबै थांखिनिफ्राय दोरदनायनि बाथ्रा फैनो नांनाय नङा बर'नि गासै माहारि आफादफोर ज' जानानै दिनैहाय जों सावरायदों थांखियाव फैदों रायलायदों आरो नोंथांमोनजोंहाय जोङो ओंखायनो बाथ्राफोरखौ रायलायनानै रोखा जानो होननानै बावहाय नुजाफैनाय जादों आं खावलायनो लुबैगोन जे फैगासिनो थानाय बिसायख'थियाव आरोबाव जोङो गुवार नोजोरजों बिजिरना नायोबा जों बेखौ मोनथिगोन दिनै बुहुमनि गुबुन गुबुन हादोर बे हादोरफोरनि दैदेनगिरिफ्रा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ दिनै गनायनो गोनां जादों ओंखायनो दुलाराय बुहुमाव नरेन्द्र मदिखौ सासे बिश्वगुरु सासे दैदेनगिरि होननानै फसंनो थाखाय भारतनि रायजो राजा नोगोरारिफ्रा बयबो नाजालायदों खामानि मावलायगासिनो दङ नरेन्द्र मदिखौ जोङो थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि खालामनो जोङो बयबो नाजादों आरो नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्त्रि खालामनो थाखाय जोङो भट होनांगौ होननाय लोगो लोगोनो प्रधान बरुवा बिथांनोबो भट होनांगौ होननाय जायो दा प्रधान बरुवा बिथांनो जोङो पदम फुलनि सिनावहाय भट होनानै बिथांखौ देरहासार होनायनि बाथ्राखौ जेब्ला जों बुंगोन अब्लानो नरेन्द्र मदिखौबो थामथि खेबनि थाखाय
भारतनि गाहाय मन्थ्रि जोङो खालामनांगौनि बा फसंनांगौनि बाथ्राखौबो जों मोनथिनो बा रोखा जानाय जायो। ओंखायनो जोङो बे फारसे बयबो हाबा मावनांगोन। आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो सैथो बाथ्रा खोन्थानो लुबैगोन। आं बारा गोबाव जायाखै थांनाय 5 अक्ट' नैबे दाननिनो एप्रिल दाननि 5 अक्ट'आव आङो गुवाहाटीनि अटल बिहारी वाजपेयी भवन जेराव जोंनि रायजो बिजेपिनि बे गाहाय मावखुलि बावहाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं लोगो मोनदोंमोन। बिथाङा आंजों रायज्लायदोंमोन, बिसायख'थिनि बाथ्रा लानानै आंजों सावरायदोंमोन। बिथाङा गिबियाव आंखौ सोंदों जे मिनिस्टर नोंसोर राङा हाबफैदोंना हाबायाखै काउन्सिलाव? जोंथ' बोसोरसेयाव 13 कौटि 50 लाख रां मोनो। बे रांखौ दाख्लै सोरखारा आसाम गभर्नमेन्टआ हगारनानै होबाय। दा बे राङा जोंनि बर' खसाय अट'नमास काउन्सिलनि एकाउन्टआव हाबफैबाय। बेखौनो बियो रोखा जानो सोंदोंमोन आंनाव जे मिनिस्टर नोंसिनाव राङा हाबफैदोंना हाबफैयाखै? आं फिननाय होदों हाबफैबाय मोनबाय होननानै आं फिननाय होदोंमोन। दा बुंदोंमोन बिथाङा बे रांखौ नोंसोरो एसे एसे बाहायनो हायो होनदोंमोन आंखौ बिसायख'थियाव। राङाथ' दा मोनथ'वा जोङो। दाथ' बिसायख'थिनि मोनसे कड अफ कन्डाक्ट नांबाय, आयेन मोनसे दङ। बे बिसायख'थिनि समावहाय जों रां दिहुननानै बाहायनो हाया आरो राङानो एसेल'। आं होनदोंमोन राङानो एसेल'थार होननानैबो बुंदोंमोन आं। जायखिजाया बिथाङा बेवहाय बुंदों जे बर' कसारी अट'नमास काउन्सिलाथ' दाबो भिलेज नटिफिकेसन जायाखै आरो बियाब दानाय जायाखै, बिसायख'थि गेलेहैनो मोनाखै। ओंखायनो नोंसोरनो गोबां रां हरनो हायाखै। नोंसोरथ' बिसायख'थियाव भटखौ होनांगोन, बेखौ ओरैनो जों बुजिखाबाय आरो हमनो हाखायो। नोंसोरनाथ' बर' कसारी अट'नमास काउन्सिला गामिया फोसावजायाखै, माने जोंसो फोसावगोन बिदि होननाय जायो। आरो खोथाया जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सोरखारा आरो बोसोरनैनि बारा दंबावो। दा जाय दोलोआ जाय हान्जाया जोंनो बर' खसाय अट'नमास काउन्सिल होबाय, बिटिआर होबाय, बिजेपि दोलानो जोंनो होदों। ओंखायनो बिजेपि दोलोजों थानानै जोङो जोंनि मोननो गोनां मोन्थायफोरखौ जोङो हासिल खालामनानै लानो रोंनांगोन। बाथ्रा जाहैबाय बेरेखा दोलाव थानानै नोङो मालाबाबो हासिल खालामनो हानाय नङा। जोङो गिलु बालु जेंनाजोंसो मोगा मोगि बा जों नारसिन जागोनसो। ओंखायनो जाय दोलोआ दिनै गोहोआव दङ आरो आसामखौ सालायदों, बे दोलोजों थानानै जोङो खामानि मावनांगोन। जोंनि जोबथेनानै दोनजानाय दैदेनगिरि मानगोनां रन्जन दैमारि बिथां एनडिएफबिनि आरो सा 60निबो गोबांसिन दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौब्ला जोङो जाय दोलोआ सोरखार बेंनानै दङ बिथांमोनजों लोगोआव थाफानानैनो बिथांमोनखौ जों नारसिननो हानांगोन। आरो जों नारसिननो हागोन माब्ला? जेब्ला जों बर'फ्रा गासै ज' जागोन, खौसे जागोन आरो भट होगोन, अब्लाना जोंनि बिजाथि मानगोनां प्रधान बरुवा बिथांखौबो जोङो नारसिननो हागोन। नोंथाङा जोंनि बड'लेण्डनि सिमा बारायनायनि जेंना, जोंनि बर' खसाय अट'नमास काउन्सिल बेखौ दाफुंनायनि जेंना आरो एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे सा 60 दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय गहोनांगौआव पार्लामेन्टआव नोंथाङा बुंनांगौ, नोंथाङा चिफ मिनिस्टारखौ बुंनांगौ, हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंनांगौ जे बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनांसिगौ। जों माब्ला बुंनो हागोन बेबायदि बाथ्राखौ? जेब्ला जोङो प्रधान बरुवानो भट होगोन अब्ला जों प्रधान बरुवाखौ नारसिननो हागोन। नोंथांखौथ' जों बर'फ्रा भट होदों, नोंथाङा जोंनि जेंनानि थाखाय मानो बाथ्रा बुङा? जों बिथांखौ नारसिननो हागोन। बे बाथ्राफोरखौनो जोङो बा बे खाबुखौ, बे लामाखौ लानो थाखायनो जोंहा खामानि मावनांगौनि बिबान दं। आरो बिबाना बेनो फैगौ बिसायख'थि 19 एप्रिल 2022 मायथाइनि बावहाय जोङो पदम फुलेसनाव जोंनि बेसेन गोसा भटखौ थुनानै देरहासार होनांगोन। उनावहाय जोंनि दावगालु जे दावगाथायनि खामानिफोर मावगोन बेयो मोनफा मोनफा फारि फारि जालांबाय थागोन। जोङो बेखौ नाजालांबाय थाखागोन। दा बाथ्रा जाहैबाय जोङो प्रधान बरुवा बिथाङा बा जोङो बिजेपि दोलोखौ नारसिननांगौ जायोबा गिबियाव जों जोंनि भटनि अनजिमाखौ दहाय जोंहा मेल सामलायगिरि बिथां
प्रभात बसुमतारिया बुंदों 10,000निबो गोबांसिन भट दं होननानै बुंदों बिथाङा बावहाय दा बे 10,000नि गोबांसिन भटखौ जोङो गासैखौबो बिजेपि दोलोनो गथायै होनो हानांगोन अब्लाना जोङो बुंनायनि लामा बा नारसिननायनि लामा सरकारखौ नारसिननानै आदाय खालामनाय लामाखौ जों लाहैनो हागोन नङाब्ला जोंनि भट सेन्टारफोर जेराव जेराव जों भट होयो बावहाय बर'फोरनि भटआ बेसे गोबां दङ बेखौ बयबो मिथिखायो जोंनि भटार लिस्टआव बे दंखाजोबो दा बेखौ लानानै मोनसे समावहाय जेला बिसायख'थि जोंनि भटखौ होखांगोन आरो साननाय जाहैगोन मोनसे समाव काउन्टिं जागोन बे समावहाय बर'फोर थानाय जायगाफोरनि भट सेन्टाराव बेसेबां बेसेबां भट गोग्लैदों बेखौ बिसोर नायगोन बावहाय थगायनायनि बाथ्रा मालाबाबो जों साननो हाया आरो थगायोबा बियो ओरैनो ओंखारखागोन आरो अब्लाना जोंनि सिमा बारायनांगौनि हाबा मावनांगौआ बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ आबुं महर मोनहोनांगौआ रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि गासै दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौआ दा बेनि थाखाय खामानि मावनांगौआ जेथो नांहैनो हागौ ओंखायनो बेफोर गासैबो बाथ्राखौ सानजोबनानैनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोङो जोंनि बेसेन गोसा भटखौ मानगोनां प्रधान बरुवा बिथांनो कदमफुलनि सिनाव होनानैहाय देरहासार होनांगौ आरो लोगोसे मानगोनां नरेन्द्र मदि जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथांखौ थामथि खेबनि थाखाय जोङो भारतनि प्राइम मिनिस्टार गाहाय मन्त्रि जोङो खालामनांगौ नङाबा चाइना आरो पाकिस्तान जेब्लाबो भारतखौ गाज्रि नोजोर होगासिनो दङ गाग्लोबनो नागिरबाय थायो भारतखौ गाग्लोबनानै गावसिनि सिङाव लांनो नाजायो भारतखौ थेर बेथेर खालामनो नाजाबाय थादों ओंखायनो नरेन्द्र मदिखौ जोंनो नांगौ नरेन्द्र मदि बायदि गोख्रों दैदेनगिरि बा गोख्रों सासे सुबुङा भारतनि प्राइम मिनिस्टार जानानै हाबा मावोबा हादोरखौ सामलायोबा बावहाय जोंनि रैखाथिनि बाथ्रा दङ दा जायखि जाया फैगासिनो थानाय समाव जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ जों मावलांबाय थानि ज' आखाइ हमलायनानै खौसेयैनो आइ आफा बिदा फंबाय बयबो जों खौसेयैनो थानांगोन जोंनि रायजो जानायखौ जोङो गोदोर खालामनांगोन बे हालामावनो बाहायनो थानानै बिसि फिसा गथ' गथाय बयखौबो लानानै जों रायजो जालांनांगोन बावहाय आं दिनै मोनसे बाथ्रा खावलायलांफानो लुबैगोन नोंथांमोननि सेरावहाय खर' गंलाय आंनि आर'जआ बेनो थागोन जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैबो सुबुं धोना जों लुबैनाय बायदि सुबुं धोनाव जोङो गोख्रों जानो हायाखै सुबुं धोन होनोबा बुजिगोन ना सुबुं धोन हारसायाव होनो मानब सम्पद इंराजियाव होनो हिउमेन रिसोर्स सुबुं धोन माने जोंनि बर' सुबुंफोरखौ जोङो शिक्षा दीक्षा सोलोंथाइ गियान बुद्धि जेरावबो जों रोंखा खालामनो हायाखै जायनि जाहोनाव बिटिआर मोनबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनबाय बेखौ सामलायनो जोंहा मानसि गैया गुबुनखौ लानानै जों सामलायनांदों जों दाबिनो रोंबाय जों दाबिनायनि गेजेरजों दिनैहाय मोननै आसामावनो खुंथाय मोनबाय जोङो मोनसेया बिटिआर मोनसेया बर' कसारि अट'नमास काउन्सिल नाथाय बेखौ सामलायनो थाखाय जोंनि मानसि गैया बेसे दुखुनांथाव बाथ्रा नाथायबा सा सानजा भारताव बर' हारियानो बर'फोरानो बयनिफ्रायबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय ट्राइबेल हारि बे ट्राइबेल हारिया सुबुं अनजिमायाव गोबां जानो हागौ दिनै मिसिंजों जोङो फेर फाथिनो हायाखै दिनै जों देउरिफोरजों फेर फाथिनो हायाखै सुबुं अनजिमा बिसोर मोदोमसेल' नाथाय लेखा गोरोंफ्रा बिसोरो जोंनि बर'निफ्राय बांसिन बेसे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गोरोन्थिया बहा थाखो जोंहा बहा गोरोन्थि जाखो मानो बेबायदि जाखो बेफोर सोंनाय फैयो लाजिनायबो फैयो मालाबा जे जोङो ओरैनो आद्रियावसो बिबाय नामा रायजोखौलाय रायजो मोननानैबो सालायनो जोंहा मानसियानो गैया बेसे दुखु गोनां बाथ्रा ओंखायनो जोंनि उन्दै गथ' गथाय फिसा फिसौफोरखौ लेखा गोरों खालामनायनि बिबान बे बिबानखौ रुजुननांसिगोन जोंनि बर' बिजोंनि गेजेरजोंनो गुन गोनां सोलोंथाइ होनो नाजानांसिगोन जोंनि गथ' गथायफोरखौ
जोंनि रायजो जानायाव जोंनि जिउ लामायाव गोबां खैदां-खैफोद जेंना जेथो जों सैज्य खालामबोबाय, सैज्य खालामगासिनो दङ। जेंना जेथोआ मानसि जिउआव जोबनायबो नङा। सोरनिबा सोरनिबा न'खराव दिनैबो सानसेयाव बोथिनै आदारखौ मोजाङै मोनजायै न'खरबो दङ। अब्लाबो आं खावलायगोन, गोबां खैदां-खैफोद सैज्य खालामनांदोंब्लाबो गाव गावनि गथ' गथायखौ लेखा गोरों खालामनायनि बिबानखौ लाथारनांगोन। लेखा गोरों खालामनो हानांगोन। दिनैनि जुगा कम्पिउटार इन्टारनेटनि जुग जाबाय, डिजिटेल मुगा फैबाय। बावहाय जोङो गुबुन दावगानाय हारिजों जुजिनानै